क'क्राझार जिल्ला देबोरगाव ब्लकनि सिङाव थानाय बासबारि पद्रानपुर प्राइमारिया दिनै महामारी कर'ना भाइरासनि नेमखान्थिखौ सोलिनानैबाबो गावसोरनि प्राइमारिनि सिङाव थानाय बासबारि पद्रानपुर पिसिडिसिनि मावख'खौ दिनै फुंबिलि समाव बेखेवनाय जायो। लोगोसे बे बेखेवनाय हाबाफारियावनो बेखेवगिरि महरै बाहागो लायो देबोरगाव ब्लक TCLCCनि चेयारमेन बुद्धदेब मोसाहारिया। लोगोसे बाहागो लाना नुजाथि फैबावो क'क्राझार डेभेलपमेन्ट ब्लकनि सोमैर बसुमतारीजों लोगोसे हिमालया बसुमतारी आरो नडेल अफिसार काबिनाथ बसुमतारीखौबो बे मावख' बेखेवनायाव बाहागो लाफैनायखौ नुनो मोननाय जादों। दिनै जोंनि बे बासबारि पद्रानपुर BCDC अफिसखौहाय गोबाव समनिफ्राय जोङो बेखेवनो हानाय जायाखैमोन। दा दिनैहाय मोनसे सरकार गोदान फैनायजों लोगोसे जोंनि बे बासबारि पद्रानपुर BCDC अफिसखौहाय BDO सार लोगोसे नडाल अफिसार आरो जोंनि देबोरगाव TCSL चेयारमेन सार बुद्धदेब मोसाहारि बिथाङाबो दिनैनि बे बेखेवनाय हाबाफारिखौहाय BCDC अफिस बेखेवनायखौहाय गाहामै गाहाम बेखेवनानै होफैबाय। दा बे अफिसखौ बेखेवनायनि मुल खारनानो जाहैबाय जोंनि बे BCDCनि सिङाव गोग्लैनाय गुबुन गुबुन गामिनि माखासे रायजोफोरनि बा गामिनि जौगानाय हाबाखौ नैबे अफिसनि गेजेरजोंनो मावफुंलांगोन होननानै दिनैनि बे अफिसखौहाय मावख'खौ बेखेवनाय जाबाय। दा बेनिखायनो जोंनि रायजो राजाफोरनि सुबिदानि थाखायबो नैबे अफिसावनो जाहाथे मोजां गाज्रि खबर लालायनो हायो। दा बेखिनिखौनो आङो दिनैनि बड'लेण्ड चेनेल बुब्लि बेनि गेजेरजों फोरमायनाय जाबाय। बेखौथ' जोङो ओरैनो बिसिनि समावहाय थारमाने सिथायै मोनसे अफिस गैया हिसाबै बिथांमोननि मावलांनाय खामानिफ्रा जादोंब्लाबो माखासे ओरैनो बारबायलिं बा बबेबा मोनसे सोरनिबा न'खराव बा बबेबा मोनसे जायगायाव दखान बाजारफ्राव बेफोरबायदि जिरायनायनि गेजेरजोंनो बिथांमोना माखासे खामानिखौहाय मावलांदों। बिदि मोनसे अफिसियेल मोनसे रायजो राजाफोरनि खबर लानानै खामानि मावनायनि सुबिदा गैयामोन। दा जोंहा मोनसे सुबिदा फैबाय जाहाथे बाहाय रावबो राजनितिक लालायालासे नैबे अफिसावहाय फैनानै जाहाथे सरकारनि अनुदानफोरखौहाय खबर लालायनो हायो। आं बेखौनो खावलायनाय जाबाय आरो बे एजेन्डाया जाहैगोन माखासे सरकारनि आसनिया मा निर्देश फैयो दा बिथांमोना बे निर्देशयैनो बिथांमोना मावलांनायनि प्रस्तुत होननानै आं बे नेमाथ' दङ ओरैनो सरकारा होदों बाहाय थारमाने मास्क गाननाय। दा मास्क गाननायजों लोगोसे हेनिटाइजार खालामनाय साफुनजों आखाइ सुनाय बा ससियेल डिसटेन्स मानिनाय। दा बेफोरखौ जोङो सरकारनि माखासे नेम निथिफोरखौ जोङो फालिनायनि गेजेरजों दिनैनि अफिसखौबो बेखेवनाय जाबाय। दिनै जोंनि नैबे बासबारि पद्रानपुर BCDC अफिसखौ दिनै फुंबिलि समाव खुलिबाय। दा बे जोंनि बासबारि पद्रानपुराव गासै 15था गामि बियो नैबे जोंनि मावख'आवनो गासिबो मोनसे गामिनिफ्राय साफा मेम्बारा दिनैनिफ्राय बे अफिसाव खामानि मावफैगोन होननानै आङो बड'लेण्ड बुब्लिनि चेनेलाव फोरमायनाय जाबाय।